खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 फागुन दान 1431 एबा 21 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोबां गोजोननाय मोनगोन। जाफुंसारनाया सिगाङाव थाबथानाय खामानियाव फैगोन। साख्रियाव थाग्राफोरा आय बांनायजों लोगोसे दावगानाय नुगोन। सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो जुलिनि थाखाय मोजां खाबुफोर सोमजिगोन। नोंथांनि नखरा गोब्राब खामानिफोराव नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। माखासे गोसोआरि जिंगाफोरा सोमजिनो हागौ। जेरै खामानि नारसिननाया बांगोन, गोरोन्थिफोर जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि गुनखौ लाखिनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना दावबायनायाव बारहोगोन। मावख'जों सोमोन्दो थानाय माखासे गोनां खामानिनि थाखाय नोंथाङा नोगोरनि बायजोआव थांनो हागौ। सासे लोगोआ नोंथांजों थांफानो हागौ। सासे बाहागिखौ लोगो हमनायनिबो खाबु दं। नोंथाङा मोनसे रंजालु मुडआव थागोन। बे राशिनि डाक्टारफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांखौ माखासे समाजारि हाबानि थाखाय हांख्रायहरनाय जानो हागौ। बेयो फरायसाफोरनि थाखायबो मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे बादायलु आनजादनि थाखाय फर्म आबुं खालामनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनो सानस्लाबै राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि हाबाफोराव गोब्राब नाजानायनि उनाव नोंथाङा एसेल' जाफुंसार जानो हागोन। बेनिखायनो एसे सहायनो गोनां जागोन। खामानिनि सोमोन्दै नाजानायाव गोबाव जानो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ एसे लोरबां खालामनो हागौ, नाथाय थेवब्लाबो नोंथांनि माखासे खामानिफोरा थारैनो मावगोन। नखरारि जिउआ मोजां जागोन होनना मिजिंथिनाय जादों। नोंथाङा सोलिबाय थानाय नारसिननाय थासारिनिफ्राय रैखा मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा फालांगि, साख्रि आरो दारिमिनारि हाबाफारिफोराव जाफुंसार जानो हागोन। गावारि सोमोन्दोआव गोदैया फैगोन आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। साख्रि एबा फालांगियारि बिथिङाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि थुलुंगानायजों नोंथांनि थुलुंगानाया 2 गुन जागोन। बेथन बांनाय एबा मासि जौगानायनि खौरां मोननाया सोमोनांथाव जानाय नङा। नोंथांनि साख्रि एबा फालांगियारि बिथिङाव मोनसे मोजां आबहावा थागोन। नोंथांनि खरसाया रांबावजाखौ हेंथा होनो हागौ। इसोर शिबनो दै बाव आरो नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना मुखुबजों बुंफबगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव माखासे मख'जाथाव सोलायनाय लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सोलोंथाइनि सोमोन्दैबो माखासे सम लानो हायो। नोंथाङा सासे बोसोनगिरिजों सुबुरुन लानायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै नोंथाङा लोगोफोरजों रायज्लायनायनिफ्राय गोजानाव थानो हागौ, जाय बिसोरनि गेजेराव सासेखौ दुखु होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखर आरो समाजारि जिउआव समानथि लाखिनांगोन। नोंथाङा नोंथांनि आदारनि सोमोन्दै जायखिजाया रोखोमनि सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि न'नि गेदेरफोरनि सुबुरुनखौ गोसो होनाया नोंथांनि साबसिन मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ आनजाद नायगोन आरो नोंथांनि अनजाथावआ ओरैबायदि बुंनो हागौ जाय नोंथांखौ दुखु होनो हागौ। नाथाय गोसो हमथा आरो थाबैनो गावनि रागाखौ दोखोमा।
बेनि सोलायै जिराय आरो बिसोरनि आखुनि जाहोनखौ बुजिनो थाखाय बिसोरजों रायज्लाय। जायफोरा हाबा जानाय जिउ खुंगासिनो दं बिसोर दिनै साबसिन फिथाइ नुगोन आरो नोंनि जिउ लोगोरिया नोंथांनि नखरनि फारसे गोबां अननाय दिन्थिगोन। नोंथांनि नखरनि आबहावाया साबसिन जागोन आरो नोंथाङा सोलिबाय थानाय जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव मोजां फिथाइ मोननो हागौ। दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि खरसाया बांगोन, जाय नोंथांनि थाखाय जेंनानि फुंखा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों साबसिन गोरोबलायनायाव थागोन। नोंथाङा बिसोरनि बाथ्राखौल' खोनासंनाय नङा, नाथाय बिसोरनो गोथार आरो समाजारि हाबाफारिफोराव गावारि हेफाजाब होनोबो गोसो गुदुं जागोन। फिसाफोरनि फारसेनिफ्राय हेफाजाबनि आंखाल जागोन। आजै-आजौनि सम्फथिखौ लानानै नांलाय खमलाय जागोन। स्टक मार्केटआव रां थिसननायनि सिगां मोजाङै सान। सान इसोरनो दै बाव आरो लोगोफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रिफोर फैगोन। नोंथाङा फैगौ सानफोराव गिदिर खामानिनि थाखाय सानथांखि बानायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गासैखौबो मोजाङै थि खालामगोन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि बिबानफोरखौ साबसिनै मावफुंगोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि बादै साननो बारा सम लानाय नङा। नों गावनि गोहोखौ आबुङै बाहायगोन। नोंनि सावस्रियाबो मोजां जागोन। नेगेटिभिटिया बे राशिनि फरायसाफोरनिफ्राय गोजानाव थागोन आरो दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। बिगियाननि फरायसाफोरा मोनसे दिन्थिफुंनायनि थाखाय थियारि जानो हागोन। नोंथांनि साखाफारा जानाया जाफुंसारगोन। थानसालियाव बेल दाम, गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि राशिनि थाखाय गलाय-गथाय गोहोम खोख्लैगोन। खरसाया बांनायजों राङारि मुलाम्फानि खाबुफोरबो थागोन, जाय नोंथांखौ बारा उसुबिदा खालामनाय नङा आरो नोंथाङा सानखौ साबसिनै थांनानै थागोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआव नोंथांहा जोबोद मोजां रोंमोनदांथि थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया ओरैबायदि खामानि मावगोन जाय नोंथांनो गोबां सुखु होगोन आरो नोंथाङा बेखौबो बुजिगोन दि बिसोरो नोंथांखौ जोबोद बेसेन होयो। मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना साबजाथाव जागोन। नोंथाङा सासे लोगोखौ मोजां मोननो हागौ। नखरारि जिउआ मोजां जागोन। खामानिनि बेलायाव दिनै नोंथाङा गोब्राब खामानि मावनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां आरो गाज्रि मोन्नैबो मोन्दांथि लाबोनो हागौ। गोसोआरि महरै नोंथाङा माबा मोनसे नारसिनथायनि सिङाव थागोन, जाय नोंथांखौ थिरांथा लानो हानाय थासारियाव थानायनिफ्राय होबथानो हागौ। बेजों लोगोसे सावस्रियाबो लोरबां जानो हागौ, जाय नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगोन। धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय गोबां बिबांनि रांनि गोनांथि जागोन। मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना एसे लोरबां जानो हागौ, नाथाय जुलि जानाय जिउआव थाग्राफोरनि थाखाय बे साना जोबोद गोजोननायनि सान जागोन। नोंथाङा गोबाव समनि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन आरो दिनै नखरनि सोमोन्दै माखासे गिदिर थिरांथाफोर लागोन। खामानिनि थाखाय साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। कुम्भ राशि, दिनै गोलाव दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। जिखि जाया मानो जुदि नोंथाङा बायजोआव थाबायनो थाङो अब्ला नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय गनायथि लानो रोखा खालाम, नङाब्ला बिसोरो उनाव हेंथा होनो हागौ। बिबान गैयै सुबुंफोरनि बांद्राय खाथियाव दाथां, नङाब्ला नोंथाङा फिथाइजों मोगा-मोगि जानो हागौ। जुलि जानाय जिउआव मोनसे दुंहाव आबहावा थानो हागौ।
बेनिखायनो गावनि जिउ लोगोरिजों मान होनानै आखु दिन्थि। नोंथांनि मिनिनाय आरो गुबुनखौ मिनिहोनायनि राहाया नोंथांनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पथि फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि। दिनैनि साना सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि थालांनाय खामानिया दिनै आबुं जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनिफ्राय गावसोरनि जानथायखौ लाखिगोन। नोंथांनि मानसिफ्रा नखरनि माखासे सोद्रोमाफोरनि नोजोरथिखौ सोलायनो हागौ। गुबुनफोरा नोंथांनि बाथ्राखौ बुजिनो गासैबो नाजागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि मेगनाव गोजौआव थागोन। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे मुंदांखा सुबुंखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा सासे समाजारि हाबाफारिनि बाहागो जानो हागौ। गावनि आदारनि सायाव मोजाङै नोजोर होनाया नोंखौ सावस्रिगोनां लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों पार्पल गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।